बे खेबाव रायजो पुलिस बिफाननि मोनसे जाफुंसारनाय खौरां। दासान्दि नंखायसना फालांगि खालामनायनि हेंथा गोख्रों राहा लागासिनो रायजो पुलिस बिफाना। गोख्रों राहाजों दायनिगिरिखौ हमना नंखायसनाखौ बोखांगासिनो रायजो पुलिस बिफाना। दिनैसिमबो सोलिगासिनो रायजो पुलिस बिफाननि नंखायसना फालांगिरिफोरखौ हमनाया। सोलिफुदानि थांनाय 18 खालार खालिनिफ्रायनो गोबां नंखायसना फालांगिरिफोरखौ लखिमपुर पुलिसजों हमजानाया बे समाव सोराङाव फैदों। लखिमपुर जिल्लानि बङालमारा दलहाट लालुग आरो नावबयसा ओनसोलनिफ्राय बिफुरिया लालुग आरो नर्थ लखिमपुर पुलिसा दासान्दि हमगासिनो गोबां बिबांनि नंखायसना आरो गोबां दायनिगिरि। मिथिनाय बादिब्ला बिफुरिया लालुग आरो नर्थ लखिमपुर पुलिसनि गोख्रों नायबिजिरनायाव दिनैसिम नंखायसना फालांगि खालामनायाव लोब्बा थानाय गासै 62 सा दायनिगिरिफोरखौ हमबाय। बेबादिनो थांनाय सानखालिसो मोनाबिलिनि समाव लखिमपुर पुलिसा AS07 BC6710 नम्बरनि बोलेरो पिकआप गारिनिफ्राय खेबसेनो मोन 18 गुबुन गुबुन महरजों दाजानाय थुख्रा गासै 22.6 केजि सना बोखांनो हायो आरो आश्राफ आली मुंनि सासे दायनिगिरिखौ हमनो हायो। बे गासै खौरांखौ लखिमपुर पुलिसा गावनि अफिसियेल फेसबुक पेजआव फोसावनायनि गेजेरजों रायजो राजानो मिथिहोदों आरो दासिमबो नंखायसना फालांगिरिनि हेंथा लखिमपुर पुलिसा नायबिजिरबाय थानायखौबो फोरमायो। पायनिर एकाडेमी बर्मायाव HS फार्स्ट इयारनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। पायनिर एकाडेमी बर्मायाव HS फार्स्ट इयारनि साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो आयदानि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। गुनगोनां सोलोंथाइखौ लानो थाखाय पायनिर एकाडेमी बर्मायाव HS फार्स्ट इयाराव मुं थिसननो गोसो गुदुं जानाय फरायसाफोरा साइन्स आरो आर्ट्स मोन्नै आयदानि गेजेराव सायख'नानै मुं थिसनफैनो हासिगोन। पायनिर एकाडेमी बर्मायाव आलादायै नीट आरो JEE नि कचिंबो होफानाय जायो। पायनिर एकाडेमी बर्मायाव थानानै फरायनो हानाय राहानि थाखाय हौवासा आरो हिन्जावसानि हस्टेलनि खाबुबो दं। बेनिखायनो गोसो गुदुं फरायसा आरो बिगोमा नोंथांमोनहा 9707537065 8638054125 6000410073 7576020620 नङाब्ला www.pioneeracademyborma.organization आरो pioneeracademyborma@gmail.com नि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन।